हेल' गाइसमोन, बे समाव आं दा दंफैयो थारायबारि गामिनि लक्खि गार्जासालियाव दंफैयो लोगोफोर। दा बे समाव नोंथांमोननोबो देखायनो सेस्था खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। दा बिदिबा आंजों लोगोसे नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय था, आं देखायनो सेस्था खालामगोन जोबजासिम। बेनो जाहैबाय नैबे थारायबारि गामिनि लक्खि गार्जा आरोना। बे समाव नै बयबो आइजोफोरा ज' ज' फारि फारि खुलुमगासिनो। फारि फारि देखायलांबाय थागोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। खोन्थाना हो सोरबा सोरबा। मैदेराव मैदेराव उनथिंबो दङ नायनानै आसलसिमसो नायसंथाराखै। गनेसाव दावखो खाथिद्राय माबा। गाहाय आफा लोखि गार्जानिफ्राय हालेवनाय जेरै न'खरनि मुवारि फैनानै रंजा बाजा फिथाइ सामथाइ गोदै गोबाब दिनै नांगौ फिसाफोरखौ खालामनो बोराइ माहादेवखौ खुलुमफैदों गोरबोयै सान्थि। আমি বাইরে থাকি। बेखौ मानियो, बेखौ मानियो, आंनो खोन्थानो। नाम्बायाव लिरनानै होजोबनांगौ। खुलुमनायाव बिसोरबो माने गाबज्रिनो मोजां मोनो आरो। रोदाखौ ओरै सैनानै गायबाय। बोरै नांलायाखै। ओइ आयं फिसाया थांना खिन्थाहरबाय बैयाव बाव गसंना थाबाबो जायो खावसे दों गसंबाबो जायो दे बे गसंबाबो। मानसिफोर माखासे दंबावोलै ना 24 जन बा 24 जन। ओइलाय खोथानांगौ ओइलाय मा जायो? आं थुखाबाय। खयथा जाखो, बेसेबां जाखो? हारसिङै बानायफिनबाय। माइनावनि गाव दोनो सिङाव नालाय बे खालामोबा जोङो दाउदै होआ बे जायगायाव दोनो। बागानाव जोंनि बागानाव। थांनाय समाव लाइन थाङो ना आलादा आलादा थाङो? लामानि मानसिफोर फैदोंबा नोंसिनि आगसिनि मानसिफोरखौ हगारनो मोना, आगदाथिं हगारनो। नोंसोर आगसिथिं सोरबा थेखाथारबाबो रायलायनोबा रायलायनो मोना। जाबायना? गोसोआव थाजोब्बाय? बयबो खोनाजोब्बाय दा ना खोनायाखै? ओमफ्राय दखान नोंसोरथ' डाइरेक्ट न'आव न'आव हाबाना जेला न'आव सहैबाय नङा होमबा? बाथौ दोन दोननानै आथिं जायो माबायो सारजायो बाथौ एखेयानो। जों दा लाबोनाय जायासै नालाय। माबायाव बाथौआव दोनथ'नानै सावग्रोसै नामा? सावनानै सोनोसै ओमफ्राय। नोंनि गोसोसो, दोननानै गाबोन सोयो ना दिनैसो? दिनैसो जोंना मोजाङै मोजां फुजा होनो ना। बाथौ दिनै दो दसे दोनदो। दिनैसो। बाथौ दसे दोनदो बाथौआव। थांबा नोङो न'आव हाबैनि सिगां सुदुरा। जेन'बा दा थांनानै फिसा फिनानै सोनो होननानै। बे नङाब्रा, बेखौ सोग्रोजायो। नैथि बोसोराव रायलायनांगोन नैथि बोसोरावबो आंजों रायलायदों थारैबारै रायजो राजा आइ आफाया। थामथि बोसोराव सफैगोन बावलियारि माइनाव। बे समाव लेखि हरनो नागिरबायना, सिरियाल फारि फारि हरसिगोन, लेखि हरनो नागिरबाय नै। खुलुमलां, खुलुमलां। खुलुमलां। होबा जायोमोनलै गोगोम जागौमोन। औ लरि समायनायनि लरिनो हो। लेबेल फाननानै खाथेना लानाय। ओइ खोला मोना ओरै सासे। लथाखौ बिदि नङा, दहाय खिन्थाखाबायना। दना ओरै रुजुननै। लथाया ओरै बसायना ला। आरो ओरै फैखादो नै। हानाय नङा ना बियो। बसायना हराबा हानाय नङा बियो, सासे बसायना हरग्रा। नों थिखांग्रा जादों। बसायना हरग्रा। जाबायना? दे सिखार बोखादो। लारि लारि फैयो लारि लारि आखाइ रुमायबाबो जि गलांबाबो खनफिननो मोना, खिन्थु आं बुंखायो। ओमफ्राय जोंहा खोनायासै दहाय लांनानै, ओमफ्राय आफानाव माबाग्रोबाय बहाय दोनो आफानाव। हाबाय ना? खुलुमदो, सिखारलांदो, खुलुमदो, थाब थाब, लाइन लाइन लाइन। नै सारदो। नों ओरै थाफै, नों ओरै थाफै। बायदिसिना लथाया आगदाथिं थाजोबो। बाजै सिगांजों फैदो। ओरै थां, ओरै थाङोबा बाजै ओइ बिजों नों बिजोंनो लामाखौ खोन्थारा आरो बैजोंसो खोन्थाहरबाय, गावसोर थानायजोंनो दुल दुलखा। खुलुमबाय, सिखारलांदो। मोनबायबा लोगो लोगो सार नायदाव आरो सार नायदाव आरो सार बारा लिगि दाखालाम। माबाया सिदा थानांगोन, आदाजों आथिङाव। आं बेनि लाइनाव थांनो। ओंखारनाय लाइनखौ आलदा खालामब्रा। ओरै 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 बाजै, बैलाय बैजों थां ओमफ्राय। लामाया खोन्था आदा, मथे गैया। ओमफ्राय ओंखारदो बाजाराव।